आखला नोंनि नुसारनाय बबेहाय थांनो जारौ नों देलाय मालाय गाननाया नोंनि जोंब्लावनाय आखला नोंनि नुसारनाय बबेहाय थांनो जारौ नों देलाय मालाय मोजां मोननाय नोंहा रावबो गैयाब्ला गोसो थोनाय नोंहा रावबो गैयाब्ला सायख'खानाय नोंहा रावबो गैयाब्ला आंखौनो गावनि सानना लानो हागोन नों आंनिनो मबाइल नाम्बार लानो हागोन नों मोजां मोननाय आंहा रावबो गैखाया गोसो थोनाय आंहा रावबो गैखाया गाननाया नोंनि जोंब्लावनाय आखला नोंनि नुसारनाय बबेहाय थांनो जारौ नों देलाय मालाय जाबाय आं नोंनि गाननाया मोदोमावलि जाबाय आं नोंनि ड्रेसफोरा पागला जाबाय आं नोंनि थाबायनाया दावलिया जाबाय आं नोंनि गाननाया मोदोमावलि जाबाय आं नोंनि ड्रेसफोरा पागला जाबाय आं नोंनि थाबायनाया बिखाजों बिखा गोबानो लुबैयो आं नोंखौ दारौ खावलायाव खुदुमनो लुबैयो आं नोंखौ आइया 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 बिखाजों बिखा गोबानो लुबैयो आं नोंखौ दारौ खावलायाव खुदुमनो लुबैयो आं नोंखौ गाननाया नोंनि जोंब्लावनाय आखला नोंनि नुसारनाय बबेहाय थांनो जारौ नों देलाय मालाय दङब्लाबो ब्रेकआप खालामदों मोजां मोननाय दङब्लाबो ज्राब गारथारदों सोरबा दङब्लाबो थारला गारथारदों गोसो थोनाय दङब्लाबो ब्रेकआप खालामदों मोजां मोननाय दङब्लाबो ज्राब गारथारदों सोरबा दङब्लाबो थारला गारथारदों गोसोनि मेम'रियाव आंखौनो सेभ खालामदो आखाइनि मबाइल बायदि आंखौनो लोगोआव लादो आइया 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 गोसोनि मेम'रियाव आंखौनो सेभ खालामदो आखाइनि मबाइल बायदि आंखौनो लोगोआव लादो गाननाया नोंनि जोंब्लावनाय आखला नोंनि नुसारनाय बबेहाय थांनो जारौ नों देलाय मालाय आखला नोंनि नुसारनाय बबेहाय थांनो जारौ नों देलाय मालाय मोजां मोननाय नोंहा रावबो गैयाब्ला गोसो थोनाय नोंहा रावबो गैयाब्ला सायख'खानाय नोंहा रावबो गैयाब्ला आंखौनो गावनि सानना लानो हागोन नों आंनिनो मबाइल नाम्बार लानो हागोन नों मोजां मोननाय आंहा रावबो गैखाया गोसो थोनाय आंहा रावबो गैखाया गाननाया नोंनि जोंब्लावनाय आखला नोंनि नुसारनाय बबेहाय थांनो जारौ नों देलाय मालाय